माने बजागानि फायलाय माने जों दलाय 49 सामनो साउथ फेलेंटानि माने नरो तिनि रुवानारि माने दा ताव सबाय तमायगा जों पास्ता आटनो जों रुवानारि का फुंनि जों गारि इंगाय बुलेरो मालगारि बाय जों फायलायो इंगाय गारि ते खुंसा तंको इंगाय फायनाया तो गारि गोरेङै गोबां बरनो पाराव तंरो जा बे ट्रेन बाय फाय दङ बाक्सा कयटा गारि रनो फायलाय कातिनि जों गेसिनि बिसिनि गाय जों दुइटा गारि न दुइटा गारि तेबो बरफ फायदे दं ते बरफ फाय दं लामा रगो गारि रग बोसोर नुबु खानारा जों गारि खै नुबु जों न फासन खाना हायमा दङ एसे दादि सबाय मानि बागै जों माने थांनाय उबाव खायब्रु प्रग्राम खायब्रु जों मा तो हापाय मालिया गारि ब्लक नि बागै आव जों दिनि गाय बेलेकन गोसरां खायै दाइखिनो बोसावै जों सानाय रखाय किसा साइबो फायगा एगाय मा सानो मा साया जों किसा सामुंग तुइ हेलाय जा ताबो माइजा साजिया खदान र साजिया खदाबो जों अजागाव थांसायनाय बुबा जानो मानि को थांगो ठीक আছে Diretor de Prolenia,